खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नगरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं रैरुप नार्जारिया दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय आसामाव गं 22 बांसिन जिल्लायाव दैबाना जागासिनो दङ दुलाराय ब्रह्म धोरोमनि बारग' आफादगिरि सदर सिंह ब्रह्मआ अबथिरा जिउ गोमायो गुवाहाटीआव दुखुनांथाव हरखाब जाब्रबथायजों बर' लाइमोन प्रियंका बर'आ जिउ गोमायो भारतनि गुबुन गुबुन जायगायाव गांसो जाग्रा गुमानि गाग्लोबनाय दानिया फैदो आबुं रादाबाव गोबां समनिफ्रायनो आसामाव गोबां अखा हानायनि थाखाय आसामनि गासै गं 22 बांसिन जिल्लायाव दैबाना जागासिनो दङ बे दैबानाया गोबां खहा खालामनाय जायो बेनि गेजेरावनो धेमाजि जिल्लायाव गोबां अखा हाना बुरलुंबुथुर दैमाया गोबां गामि आरो आबादफोरखौ फोजोबस्रांनाय जायो बेनिनो दाब दाब जायगायाव दैबाना जानाय माखासे नुथाय नायदिनि ই গাঁৱৰ নাম কি গাঁও এইটো এক নং চেঙাজান কছাৰী গাঁও বানপানী কিটাৰ পৰা এইটো বানপানী হৈছে এক সপ্তাহ বানপানী হৈছে বেজি হৈছে ন আজি কমিছে না বাঢ়িছে বানপানী আজি বাঢ়িয়ে আছে আজি চোতালত সোমাই ঘৰতো সোমাইছে নেকি ইয়াতে এইটো ঘৰত সোমাইছে ন তেতিয়া এগাটো আপোনালোকৰ কি কি সুবিধা হৈছে বানপানী হোৱাৰ মাজত এক সপ্তাহ ধৰি আজি বানপানীৰ মাজত আছে আপোনালোকে ন কি কি সুবিধা হৈছে বুলি ক'লে আপোনালোকে ধান চাউল এতিয়াতো ধান চান ৰুইছিলে নেকি আপোনালোকে এতিয়া এইটো এবাৰে বানপানী হৈছে না আগতো প্ৰতি বছৰে বানপানী হয় তাৰ পৰা আপোনালোকক প্ৰতি বছৰে কি কয় কোনেবা আহে নে নাহে সেইটো বানপানী চাবলৈ এখন আপোনালোকৰ লিডাৰ কি ক'লে যোৱা বছৰ কোনে আহিছিল 1 কেজি কিমান 1 কেজি কেইবাৰ দিলে এবাৰে মাত্ৰ দিছে বছৰত 1 কেজি কে এবাৰ এজন মানুহ নেকি এজন মানুহ একটা পৰিয়ালত 1 কেজি কে 1 কেজি চাউল লৈ আপোনালোকে কেনেকা লাগিছে এক কেজি চাউল ন এতিয়া আজি লকডাউনৰ সময়ছাও আপোনালোকে যে বানপানীৰ মাজত এতিয়া আছে তাৰ আগত কি কি কৰি খাইছিলে আপোনালোকে যেহেতু বানপানী নাছিলে যেনেবা কোনটো জায়গাত হাজিৰা সাজিৰা কৰে আপোনালোকৰ এতিয়া এইটো আপোনালোকৰ এইটো যে পানী আহিছে কোনটো নদীৰ পানী হয় এইটো সিয়াং নদী বুলি কয় এতিয়া চাইনা পানী সাৰিছে বুলি কৈছে যিখন নহয় এইটো নদী কিনাৰতে আছে আপোনালোকৰ ব্ৰহ্মপুত্ৰ আজি আগত কিমান দূৰত আছিল এইটো ব্ৰহ্মপুত্ৰ 3-4টা বস্তি এতিয়া আপোনালোকৰ কিমান দূৰত হয় পানী এইটোৱে ন এতিয়া আপোনালোকক এইটো নদীৰ কিবা সমস্যা 29 जुन खालारखालि फुंबिलियाव दुलाराय ब्रह्म धोरोमनि बारग' आफादगिरि मानगोनां सदरसि ब्रह्मआ अबथिरा बे बुहुमखौ नागारलाङो गाहायै बिथाङा गावनि मावनांगौ हाबा एबा बिबानखौ माब्लाबाबो फावसायना थायाखै बिथाङा 2000 मायथाइनिफ्राय 2002 मायथाइसिम दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय नेहाथारि आरो 2012 मायथाइनिफ्राय 2014 मायथाइसिम आफादगिरि लोगोसे जेबि हागजेर गोजौ फरायसालियाव फोरोंगिरि बिबानखौ रुजुनबोदोंमोन बिथांनि बेबायदि रंसारि जानायखौ दुलाराय ब्रह्म धोरोमनि आफाद आरो सिबियारिफोरा बिथांनि जिउखौ अरायबो सोरगोफुरियाव आलो आलो थाहैथों बेखौ नोजोर बोना गासैबो आरज गाबो 29 खालारखालि गुवाहाटीआव दुखुनांथाव हरखाब जाब्रबथाय जाथायजों बर' लाइमोन प्रियंका बर'आ जिउ गोमायो गाहायै प्रियंका बर'आ न' सिङाव गावनि थाग्रा खथाखौ फोसाबबाय थानाय समावनो गोजौनिफ्राय
हाजो गिसिखाना अबथिरा जिउ गोमानो गोनां जायो। गाहाय प्रियंका बर'आ हारिमु आयदायाव गोबां आखा-फाखामोन। बिथाङा सासे दोरोङारि मेथाइ मोसागिरिमोन, जायनि थाखाय बिथांनि बेबायदि अबथिरा जिउ गोमानायखौ दुखु फोरमायो आरो आनान गसाइनियाव गोजोनै थाथों बेखौ नोजोर बोना आरज गाबो। भारतनि गुबुन गुबुन रायजोआव गांसो जाग्रा गुमाया गोबां आबाद फोथार, बिफां-लाइफांखौ खहा खालामनाय जादों। गाहायै बे गुमाया गिबियाव हारियाना रायजोआव गिबियै गोबां आबादफोरखौ जानानै फोजोबस्रांनाय जादोंमोन। दा बे जोलैनि गुमाया गोदान दिल्लीआव आबादारिफोरनि आबाद फोथारखौ गोबां खहा आरो फोजोबस्रांनाय नुनो मोनदों। बेबायदि जेंनाखौ लाना गोदान सरकारा गोबां सिन्था खालामगासिनो दङ। सुलुं मोननाय बायदिब्ला बे गुमाखौ होखारनो थाखाय फटका एबा बमा होनांगौ होनना फोरमायनाय जादों। दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।